आंनि थाखाय नोंसोरो बेयाव गासिबो मा बुस्थु आंनो दिनै नुफाजोब आंनो बावजोब बयनिबो आखाइनिफ्राय दै सान्थिखौ नोंनावल' सारनो ना रायजोनोबो सारनो इसोरा लांथोंसै दिनैफ्राय इसोरा लांथोंसैहाय इसोर मोजां न'खराव उजिथोंसै थैनाय सानाव बायनानै आंखौ उनाव नोंसोर खुलुमहरबाव माला खुलुमहरबा मोजां जागोन बे नोंनि थैनाय जायगायाव गाबोन आं दिनैनो गाबोन गथ'फोरखौ खालामनांला दे जेबो खालामनांला दे फिसानि थाखाय लांनाय खुलुमगोन दे होबाय दे आरो गामिखौ नायनांला दे आंबो नै सनालिनि नाम होबाय दे सनालिनि नामाव नैबे आमाइनि अंगिनानि दे जेबो बानायनो नांला नैबे जोंहानि निसा मालिक दे दे बे गासिबो फरायसालिनि नामाव गथ'फोरनि नामाव होनाय जाबाय दे खालामनांला आयै नैबेखौ माला सार आंनो मेथाइबो हरदों दे जोंनि मानसिया दे गारि मानसिफ्रा फैसाबो फैसाबो सारमोनाबो दे फैसाबो बेयाव दोनो दै बेनिफ्राय आइ खामफास्रि नों थांसिगोन दा सम दं दसे दे थांनाय समाव नों आइ खामफास्रिया बेयावनो थागोन ना बबेबा गोजानाव थांगोन बेखौ जोंनो खोन्थालां थानांला दुखु मोनगोन नङाबा आमलायगुरि गामिनि दे ओमफ्राय नोङो आङो नोंनाव आइनाव सोंबावो बेखौनो ओमफ्राय जेनेबा बेयाव बै जानाय गथ'खौल' फैगोन ना ओमफ्राय जोङो गाबोननिफ्रायनो क्लास खालामनो हागोन दा माखासे गथ'फोरखौ आंखौ रावबो नुयिनि थाखाय आङो गामला मायबाबो आग्रह मोनाखै थाखायसो आङो बिसोरनाव
खालामनानै जाथोंसै दे नोंहा गोजान थांनाय समाव नाथोनालाय आं बेखौ गोसोखांना होनो हानाय नङा बर'आ माबाफोर गाज्रि जादोंबा बेफोरखौ आं हानाय नंला आं गाव थांखाबाय र' बे हारसिं सिथेम जासिगोन बे बरा सोलायथार नाङा दै एसे सारफेरदो दे नोंहा बेथ' मेंखाबाय नालाय बेथ' बेसेबां जाखाबाय Rồi mấy ông yêu thương được đấy.